फालिया बेनो सफैबाय नै हाबायाव मिस फुजानि हाबायाव हाबा जानो फैदों बे स्टाफनि बे मिसनि स्टाफफोरा नै हेल' होनब्रा सार हेल' हे हाबा जानो फैदों माबानि फुजा मिसनि बे जाहैबाय मन्टप हिन्जाव गोदान देलायग्रा Would you even be with me if it's so anyway? Would you spend your time with me, living a life every day? I could be everything you wanted, I don't mind. So with me, I want you to tell me every time. The water's cold, I wish I'd known this road isn't the easiest. I wanna know what you told in your mind, standing by my side. We could be easily anywhere in the world this time. We could be anything we ever wanted. 'Cause why would we even not wanna even try when this world is everything we want? ओंखाम जानो लेंफैबाय नै ओंखाम जानो थांगासिनो दं गासिबो स्टाफ गिरा मेला डाइनिं हलाव सफैबाय नै ओंखाम जानायाव जोंना जायगाया बेयावसो मोनबाय जोङो जायगाखौ ओंखाम जासिगोन हा होनो सानदोंमोन दा मा जायो मोना माबा माबि होफैबाय ओंखाम लासै लासै जानांगौ नामा सारमोन लासै लासै मा मा मोनग्रोखो सार बेयाव बे फान्थाव एवनाय ओंखाम दालि संख्रि सामब्राम माबा बानलु ओमफ्राय नैबे पापर जानायनि टेस्ट खालामनाय आं खनथाम लाबाय ओमफ्राय मथा मथि बिदाय लाबाय थांसिगोन दा बयबो थांनायनि बिदाय लाबाय